आंखौनो मोजां मोनखायाबा आंनि गान खननाय आंनि एक्टिंखौलाय बहाथो मोजां मोननो बेलाय ना मोसानाय खननाय गान लिरनाय शर्ट भिडिअ गानाय एलबाम खालामनाय बेफोरो आंनि थाखाय पार्मानेन्ट खामानि नङा गाज्रि कमेन्ट हरनानै आंखौ नार्भास खालामनो हागोन बे नङा गाज्रि खोथा बुंनानै आंखौ आंनि थांखिनिफ्राय एरायहोनो हागोन बे खोथा नङा हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि पिबि बड' क्रिएशन चेनेलाव गासिखौबो बरायबावनाय जाबाय नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोना प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांनि मिउजिक भिडिअनि सायाव गोबां दावराव जानायखौ इउटुबाव नुनो मोनदों आरोना नाथाय बिनि फक्सरे बुंनि मिउजिक भिडिअखौथ' सोरबा नुनो मोनाखै जानांगौ बिथाङा गावनि फक्सरे बुंनि मिउजिक भिडिअखौ गावनि प्रेक्टिकेल बसुमतारी इउटुब चेनेलाव आपल'ड होफिनबाय आरोना जाय बिथांमोना फक्सरे बुंनि मिउजिक भिडिअखौ नुवाखै बिथांमोना प्रेक्टिकेल बसुमतारी इउटुब चेनेलाव थांना नायहैनो हागोन दा आंनि भिडिअ लाबोनायनि जाहोना बेसो लोगोफोर बिथाङा गावनि इउटुब चेनेलाव एलबामखौ आपल'ड होखांनायनि उनाव प्रेक्टिकेल बसुमतारी फेसबुक पेजाव माने भिडिअनि गेजेरजों माखासे खोथा बुंलांदों दा बिथाङा मा खोथा बुंलांदों बेखौ नोंथांमोना खोनासंलांदो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फक्स रेप बड' मिउजिक भिडिअ बेखौहाय नोंथांमोना बयबो प्रेक्टिकेल बसुमतारी इउटुब चेनेलाव नायदो आरोखि सार्च खालामनानै 1,45,000 साबस्क्राइबार दङ साबस्क्राइबबो खालामदो लाइकबो खालामदो शेयारबो खालामदो कमेन्टफोरबो हरदो आरोखि मोजाङै गाज्रि कमेन्ट हरनानै आंखौ नार्भास खालामनो हागोन बे नङा गाज्रि खोथा बुंनानै आंखौ आंनि थांखिनिफ्राय एरायहोनो हागोन बे खोथा नङा आङो माने ओरैबायदि सिमां सुजुनानै ओंखारनाय मानसि बै समनिफ्रायनो बे दिनैनि खोथा नङा आं दे पलिटिक्सआव हाबनानै बिदि बाथ्रा बुंगोन नै बेफोरबायदि खालामफैगोन बेखौ रावबो मिथियामोन बे आंनि गोरबो सिङाव दंमोन आरोखि आङो माने नोङो सोरबा आंखौ बैसागु प्रग्रामाव मोजां मोननानै लेंहरबा आं थांगोन लेंहराबाथ' आं बहा थांनो हानो आंहा बिदि माने बैसागु प्रग्रामखौल' नोजोर बोबाय थानानै आं गान दिहुननो हाया आङो आंनि जिउनि थांखिजोंसो आं खारगोन मानोना मोसानाय खननाय गान लिरनाय शर्ट भिडिअ गानाय एलबाम खालामनाय बेफोरो आंनि थाखाय पार्मानेन्ट खामानि नङा आं गुबुन गोबां खामानि मावनानैबो जानो हायो जेबो प्रब्लेम गैया आरो दा आंखौ बेसेबां मानसिफ्रा अनसायो बेखौ आङो बै आदा आलफ्रेड बसुमतारीनि फेसबुकनि दारै आं मिथिबाय आं बिथांनो भिडिअखौ हरदों गाव नायनो लुबैदों होननायखाय बिथाङा नायनानै रिभिउ खालामबाय बिथांनि फेसबुकआव आङो नुबाय दा 1314सो 1.3k 1.4k बिदिसो शेयार जानाय नुदां माने 4-5 लाखसो भिउ जानो थांगासिनो आरोखि 4 लाखसो भिउआ बारबाय आरोखि फेसबुकआव दा नै बेफोरबायदि अनसायनायखौ नुफिननानै बे गानखौ जे मानसिफ्रा खोनासंनो लुबैदों नैबेखौ नुनानै आङो फेसबुकआव खोन्थाहरनाय जाबाय इउटुबावहाय आङो आपल'ड खालामबाय प्रेक्टिकेल बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोना थांनानै नायदो मोसादो रंजादो हाबायाव बैसागुआव बा माबा मोनसे प्रग्रामाव इन्जय आरोखि आङो इन्जयै खुसियै बयखौबो थाजानो लुबैयो बे प्रेक्टिकेल बसुमतारीया माने खुनु मोनसे रावनिबो सुथुर नङा बेखौ गोसोआव ला आरोखि आं जा गान बानायो समाजाव जाफ्लेबाय थानाय मोनसे एक्सट्राअर्डिनारि खोथाखौ साननानै आं गानखौ लिरनाय जायो गानखौ खननाय जायो बेयाव मानसिफ्रा गुबुन सानो मोजां मोनो मोना बा बे गुबुननि खोथा मानसिखौनो मोजां मोनखायाबा आंखौनो मोजां मोनखायाबा आंनि गान खननाय आंनि एक्टिंखौलाय बहाथो मोजां मोननो बेलाय नङा होमबा दा ओंखायनो जेबो नङा समाजाव बिदिनो जायो लोगोफोर नोंथांमोनाथ' खोनासंबाय नङा होमबा प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा भिडिअनि गेजेरजों मा बुंलांदों दा नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो बिथाङा भिडिअनि गेजेरजों मा बुंलांदों बेखौ नोंथांमोना माबायदि मोनदों आरो जाय बिथांमोना भिडिअखौ नायाखै थांदो इउटुबाव प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांनि चेनेलाव थांनानै नायहैदो आरोना गावनि चेनेलाव आपल'ड होदों बिथाङा आरो भिडिअखौ माबायदि मोनदों
कमेन्टआव खोन्थाहरदो गावनावबो आरो बे भिडिअआवबो खोन्थाहरो आरोना